पुइलानो खापां दावते बोहक सं थांनाय 28 तारिख 3 मार्च 2023 नि सालमारिनि सिमिंनो काइसा खवाय तुलासिगर आमसाय अना चौधरी गामिओ बासन्ती फुजा हनै खलायजाकमानि ओ अना चौधरी गामिनि बासन्ती फुजाओ गोबां मानो केबां मुं नुजागै थांखा तामो केबां मुं हंखाय जेला सिगला बाय बोरै सिगला गुबुननि जागानि फायै आरो हामजा मंलाय तमानि बिसिंतै आरो फुजा बेरायनाय रगनो आबो हायके नुगलायै लांता सेंदाखाय बुलाय मानिबो कक्तमा साइमानखा फेबा जनरना आबो फनुंना थांलिया खाबां दावताय बोहक सं फेबा आबोनि यागुलो 29 तारिख 3 मार्च 2023 नि सालमारि सेकेंड फुजानि दिनो आपूर्व हायनो खरकसा ताखो कुमार देबरमा हनै बिनि मुं साइमानखा बो आरो दुगानि तंमानि फातै कवाय बो आबो हाय फालै तंमानि बेहिक बुथानो किसा फान्दा ओ माने मुसा मुसु बायद्र मुनो हनै बाबा हायगे दुगानि तंजामानि फेबा ओ फातै कवाय फालतानिबो बो बुसुकसि मानाय बात बुइनि हाय दाम दामि मानिबो फालै मान्या जा कवाय फातै सिमिंसि बो फालै तंजामानि फेबा कुमार देबरमानि दुगानो सुबाई रिखा सुगुरुंबै रिखा बाते खितारका कवाय खितार बायख्या फुजा कमिटिनि खरकसा किशोर देबरमा हनै सावै खोनारेखा दुकानदार कुमार देबरमा एलाकारो कमिटि खायै फुजा कायलेखे हांकाय तंथतक चाथतक एबा आरो कमिटिनि भलन्टियार बेलेखेनो दायित्व नायखलनानै नांमानि एबा भलन्टियार दायित्व कै बा आरो कोनो भलन्टियार हनिबो नुजागलिया ताय आरो कोनो तामहनानि दायित्व हनिबो नुजागलिया कोनो कायसा बाइकनि पार्किं हबो नुजागलिया गारिनि कायसा पार्किं नुजाला लामा गोनाङैनो हायनो तने लायखे जानजानि मुजुमतै जानजानि खाखामानि जानजानि तंथक्तै हायखिनो तंथलाय मानि नुजागै थांका मियानि सालमारिबो फुजा कायसा फुजा असामताय इयाखबो बासन्ती फुजार आवाहायर कत फुजा खाय थांगा हंखाय आरो गोबां मानो आरो नजर तंगो तामंखाय कमिटि दायित्व पालन खायनानै नांगौ आबनो ओंखा दायित्व पालन करिनि बागैनो अमो हायखे उरपाति मंपाति होय थांका बुलाय तगलाय एबा खेला मथंलाय एबा ताय आमो हाय कायसा दुकान सुबायलाय आबहायनो ओंगै थांका कमिटिनि बरबो खायख्या ताय फातानि बरबो खायख्या आबहायनो ओंगै थांका ताय फातानि बरं तांबो उसनाय कमिटिनि बरसा आबो हायखे दुकान सुबायो बुइनो कोडिओ दं हांखाय जे फातानि बरक ताय ताम सासनाय फातानि बरक हामिया खायतम हायख्या ओ कमिटिनि बरक बाहायखे दायित्व नाहारि बरक कगनो सासनाय आबनो दा वान सप्ताह खापां दाहते बहुसं नायतंदि चिनि कक्टिवनि बिसिंतै ओ मांफ्लिनो आंनो हंगाय आङो तारा फुजा हनै आं जे कम्बेसनो बेसारावबो दावदा जाहनै आजिना हनै फायमाने या सरकिनारा दुकान जानाय माने जो या कवाय दुकान ना हनै थिनि सावाबा बर आलो लिलिया करे इनका आं थिनिका सादाकनि जागा मिया बा लिलिया थिनिका आंरो फाया कने दिखा मिया बोरि कारो न ओगारो निसिनो बर आलो सरकिना ता रेता दिंका लिलिया फाया कायो करे हंगा बर दुइ तीन जना दुकान कामा रिलि तनिका फुजा कमिटि ने हाके आवर से आलो फाइके जिने आंरो अक फेस हो बाइसे अनि टेबल कुस्तारिया कने सुवाय बेरेक लांगा साव टेबल कुस्तारिनले आबो ngaka रविन्द्र बसला किशोर उनका पुतांगा के टेबल बुओ रुनि कुमा आमन परे हंगा किसुकाय टेबल कुस्तारियो बाबा के साकला बेरेक लांगा माने गनि नरो जे ताबुक जे टेबल कुस्तारि जा माने नेरो ताम माने दं बोसोर बाबा आरो पुतां गुरे सुदो वाइ फालो उनकाय खेला करदा गुरु नार फालो आसनो आनारो दुए आरा जातेनि मतो वाइ फारै तुजा नगर कुस्तारिया कने सारे जुकान बेरेक लांगा फुजा कमिटिनि बरक बरक नैने मंगाय आने बुंगा कुमार मो पपाराजा अना चौधरी पारावा ताम फुजा मो ताम मेला बासन्ती फुजा हनै कायले यारावा उनका फुजा कमिटि फायावा हायके कुस्तारियो सिवाय बेरेक लांगा जाता Enggak nalar tabung je tebel ustaz zaman tu ini tam sah. Aku tu anu tu tam kenapa? Ane jangan apa jangan ek pun aji tuan ni anggar jadi pun apa kau tadi kalau kita kami kau desi. Hah? Apa nak pun familia. Enggak pun ana rangsan baca. Rangsan pun kan tuan tu Hyderabad ni kuai tapi sini kalau bangong lo kalau mau dari Malaysia. Enggak sesuatu perang mau rangsan lo. Nih saya ramai apa pernah tanya saya berapa ini lagi ya, tanya mereka nama aja tuan saya, anak saya, kos nak kotor orang nama, macam itu sarata kilo kira mana, apa tu ini orang lain macam apa ya, orang lain macam apa tu nak saya, tapi komoditi ni borok, nunggu kau tu sampai kita, borok sampai ya, borok sini orang tadi kalau borok betul sama dia.